लोगोफोर सिडली बाय इलेक्शनजों रिलेटेड आरोबाव मोनसे बाथ्रा नोंथांमोना बुंनो लाबावबाय आरो दासिम मा सोलिबाय थादों सिडली समस्थियाव मा सोलिबाय थादों दा मोनसे ओरैबायदि पलिटिकेल राजखान्थियारि गाग्लोबलायनाय बुंलायनाय सोरखौबा डाउन खालामनो नागिरनाय बिदिया सोलिबाय थादों जेन गाव गावनि केन्डिडेटखौ देरहानो हायो बे सोलिबाय थादों आरो बे बिथिङावनो जोंनि बयजोंबो सिनायजानाय सासे बिथां एमसिएलए रन्जित बसुमतारी बिथाङा मोनसे रोखोमनि हाग्रामा महिलारिनि सायाव एटाक खालामलायबाय आरो बेयो माबायदि जाथावगौ नोंथांमोना आइडिया खालामखानाय बिथांनि खुगानिफ्राय मा गनाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ स' बिथाङा ओरैबायदि माने डाउन होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ बे जाहैबाय ओरैबायदि जे हाग्रामा महिलारिनि न'आव दै होआ बिथांनि न'मानाव दै होआ बिथांनि न'मानाव मा जौसो होयो दैनि सोलाय जौ होयो आरो बिथांनि न'आव गियानि सुबुङा जायगा गैया बिथांनि न'आव अगियानि सुबुंफ्रासो जायगा मोनो स' गियानिफोरखौ बियो होखारजोबो चन्दन ब्रह्मआ मानो ओंखारनानै थानो गोनां जादों बिनि जाहोना जाबाय मा जे चन्दन ब्रह्मआ जानो हागौ मोजांमोन नाथाय हाग्रामा महिलारिनि अत्याचाराव बिसोरो बिपिएफ पार्टिखौ नागारनानै थानो गोनां जादों स' बेबायदि आरो बिथांनि इंगितआ आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ मा होनना बुंदों फावसालिया स' फावसालिया सोदोबा मा नोंथाङा बयबो मिथिखाबाय स' बियो फावसालियाखायनो बिनि सात्रफोराबो फावसालिया That means बिथांनि टारगेटआ जाबाय कास्टम बिक्रम बिसोरखौ बा गुबुन गुबुन बे नेताफोरखौ बुंनो नागिरदों हाग्रामानि सात्र होननानै स' बिसोरबो गासैबो फावसालिया स' फावसालियानि मिनिंखौ मा बेखौबो बिथाङा फोरमायखादों स' बे जाबाय पलिटिकेल एटाक आरो हाग्रामा महिलारिया मोनसे समाव मा एनडिएफबि साजाय होनानै बहुत मानसिखौ अत्याचार खालामदोंमोन सोरखौबा जिनाहारि खालामहोदोंमोन सोरबा बर' आइजोखौ स' बेबायदि गेदेर एलिगेसनबो लागायदों आरो बेल' नङा हाग्रामा महिलारिया मा गोसोम राजखान्थि माने दुर्नीति बेबायदि खालामदोंमोन बिथांनि समाव स' बेबायदि पलिटिकेल एटाक खालामनो नाजादों आरो बेबायदिनो गावसोरनि भटखौ स्ट्रं खालामनो नाजादों स' बेबायदि सोरखौबा डाउन होनाय गावसोरनिखौ मोजांसिन होनाय बेयो सोलिगासिनो थादों साफ्रोम नेतानि खुगा सोलिबाय थादों जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना जेनेरेलि खोनाया इलेक्शन खाथि फैबा बेफोरखौ खोनाय नोंथांमोना स' बैहाय माखासेया सैथो माखासेया नंखायबो थागोन मायो सैथो मायो नंखाय बेथ' सिडली समस्थिनि मानसिफोरनि आखायावसो थाबाय स' पाब्लिकआ बै गोसोम पलिटिक्सखौ हाग्रामा महिलारिनि जि ब्लेक पलिटिक्स बेखौ बयबो सिनायबाय हाग्रामा महिलारिखौ दा रावबो मोजां मोना खैदिनमाननि उनाव हाग्रामा महिलारिया बा बिपिएफ पार्टिया गोमालांनो हागौ बेबायदि बिथांनि इंगित हाग्रामा महिलारिनि सायाव बिथाङा बेखौबो एलिगेसन लागायदों हाग्रामा महिलारिनि समाव मा बर' राजनितिक सोलिदोंमोन आरो बै बर' बेबायदि नांलाय खमलाय सोलिदोंमोन जायनि जाहोनाव नोंथांमोना मा जादों मिथिखागौ बर'नि थाखायनो मा एमपिखौ जों 10 बोसोर खोमानांगौ जादोंमोन नङा होमबा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ स' बै बाथ्राखौ बिथाङा गोसोखांनो नाजादों स' हाग्रामा महिलारिखौ रावबो मोजां मोनलिया बयबो मिथिबाय बिनि आखला मा स' बिनि न'आव जौ होयो दै होआ गियानि मानसिया जायगा गैया बिथांनि न'मानाव अगियानि मानसिफोरासो बिनि न'आव थायो स' गावनो फावसालिया नालाय बिनि सात्रफोराबो देट मिन्स सोरखौ बुंनो नागिरदों बिक्रम दैमारि बिबो फावसालिया कास्टम बसुमतारी बिबो फावसालिया आरो गुबुन जायफोर नेता दङ जाय बिपिएफनि जानानै केम्पेनिं खालामबाय थादों बा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामो बिसोर गासैबो फावसालिया स' हाग्रामा महिलारिनि समाव मा गुन्डाराज सोलिदोंमोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो इउपिपिएलनि समाव बै गुन्डाराजआ सोलिया बयबो भट केम्पेनिं खालामनो हायो नो टेनसन जेबो जेंना गैया नाथाय हाग्रामा महिलारिनि समाव गुबुना केम्पेनिं खालामनाया पसिबल नङामोन माने बुफाय बुसि बहाबा जायगायाव थांनानै बुफाय बुसि एबसु अफिस बुफायनाय बेबायदि जाथायाबो जायाखै नङा जादोंमोन बै समाव स' बेफोरखौ लानानै बिथाङा टारगेट खालामनानै बुंदों ज' हाग्रामा महिलारिनि समाव गुन्डाराज सोलियोमोन नाथाय इउपिपिएलनि समाव बे गुन्डाराजआ गैया बेखौ बिथाङा बुंनो नाजादों बबेखानि दासिम बेबायदि बुफाय बुसि दानि थानाय सरकारनि समाव नुवाखै बे बाथ्राखौ नाहरबा एसे नंगौ बायदि मोनो नो डाउट नाथाय आं इउपिपिएलनि सापर्टआव बुङाखै बे बाथ्राखौ स' जियानो जाया मानो स' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मा खालामनो नागिरदों डाउन खालामनो नागिरदों आलु गेसाव बेदर गेसाव बेदर बेबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनो हायो आरो बिथाङा जाय लेंगुवेज इउज खालामो बेखौ नोंथाङा थारैनो थाम्बनेलाव नुदों बेखौ आं बेवहाय बुङाखैबाबो नोंथांमोना थाम्बनेल नुनानै मिथिगोन स' बिथाङा बेबायदिबो वर्ड बाहायो स' नोंथाङा मिथिगौ इउपिपिएलआव सानैसो नेता दङ जेरै राकेश ब्रह्म रन्जित बसुमतारी बिथां आरो बेबायदिनो रंगल बर' बिथां बिसोरनि खुगानिफ्राय सबसे अद्भुत वर्ड गयो बेखौ नोंथाङा मिथिगौ आरो बिपिएफआवबो सानैसो दङ बेबायदि जेरै बिक्रम दैमारि बिथाङा जाबाय मा इमोसनेल स्पिच होनायाव जोबोद टेलेन्ट आरो कास्टमा जाबाय आक्रामक माने बेबायदि बिबुंथि होनायाव जोबोद टेलेन्ट आरो बिदिनो गोदान सात्र नेताफोर फैदों बिसोरबो बेबायदि खायसे बिराद आक्रामक खायसे बहुत जुक्तिबादि स' बेलेग टाइपनि क्वालिटिनि दैदेनगिरि दङ बिपिएफआवबो आरो बिथांमोननियाव इउपिपिएलनियाव बिथां साथामा जाबाय मा
इसोरनिया खुगायाव माने गासैबो टाइपनि लेंगुवेजखौ वर्डफोरखौ बिथांमोना बुंनो हायो आरो स' साननैसो उनाव हाग्रामा महिलारि आरो BPF आ हासिब लानानै होसो जासिगोन बिदिबो बुंबाय रनजित बसुमतारी बिथाङा स' बे मा रोखोमनि पलिटिक्स लोगोफोर बेफोर गासैबो आसलते मा मोनसे टाइपनि पलिटिक्सआनो राजखान्थियानो बेवहाय माबा मोनसे बुंनानै माबोरैहाय मोजाङानो जा गाज्रियानो जा गावसोरनि भटखौ स्ट्रं खालामनाय बेनोल' बिनि थाखाय नांगौबा गासैबो रोखोमनि सेन्टेन्सखौनो बुंलांगोन नो टेनसन गासैबो रोखोमनि सेन्टेन्सखौ बुंलांगोन बेबायदि आरो जास्ट देरहानोल'सो नांगौ नालाय दावहायाव जिबायदि देरहायो थगायना देरहायो फाव फान्दायना देरहायो लोगो जाना देरहायो जेरै हायो माने देरहानोल'सो नांगौ नालाय स' देरहानायनि उनाव गासैबो बेफोर गोमालांगोन आरो जाय देरहायो ज' जिता बहि सिकान्दार ना हिन्दीयाव बुङो ना स' बेनो बे जेसेबां दैसुआनो जाथों दाखुआनो जाथों जेसेबां बिनि खुगाया खाराबानो जाथों नाथाय देरहानायनि उनाव बियो बयनिख्रुइ दाम गोसानि आर'नाइखौ बिथाङानो मोनगोन गादिखौथ' बिथाङानो मोनगोन बेनो जाबाय राजखान्थि लोगोफोर स' आंनि मासे रिएक्सनखौ नोंथांमोननो जेब्लासिम माने इलेक्सना जोबलां अब्लासिम मोनबाय थागोन देरहानायालागै नोंथांमोना रिएक्सनखौ मोनबाय थागोन जानांगौ नोंथांमोना सानदों मा टाइपनि भिडिअ लाबोबाय थादों सारा बे साननैसो नङा होमबा नाथाय बिनि कारना बेनो इलेक्सननि बोथोर नालाय पलिटिकेल खौरांफोरखौबो लाबोनाया दरकार खायसे फिसा फिसा बाथ्राखौनो जोबोर माने बुजिया माब्लाबा खायसे मानसिफोरा जोबोर उन्दै बाथ्राखौनो हमना मोना बै बुंनाय बाथ्राफोरावनो माने माखासे रिसार्च खालामनानै बिदि सानो आरो बायदिसिना सानो नाथाय बिदि नङा अनलि फर भट मोननो थाखाय बेबायदि सेन्टेन्सफोरखौ बुंदों मोननैबो पार्टियानो बा गुबुन पार्टियानो जाबायदि हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ स' गाखिर दिल्लीर পৰা আহিব दिसपुৰৰ পৰা আহিব आरो जुदि सोर देरहागोन दे UPPLनि केन्डिडेटआ जुदि देरहायोबा क'क्राझारर পৰাও আহিব जाय मोसौआ गाइखेर होआ बै मोसौखौ जोंनो मानो नांगौ नङा होमबा माने बाथ्राखौ जुदि बिजिरना नायोबा माने गासैबो नेताफोरानो मोसौसो जाहैबाय माने बिटिआरनि नङा होमबा बेबायदि आरो बेखौनो फानि पलिटिक्स स' बुंनाय समाव मा जायो बेखौ नायफ्लाङा दैदेनगिरिफोरा मायबा बुंलाङो नाथाय मिनिंखौ दिहुनबाय थाबा बहुत जागोन नाथाय बास्तव बिदि नङा रावखौ मोसौ बुङाखै आसलते स' बेबायदि आरो स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आंनि रिएक्सनखौ आं मानो बेबायदि रिएक्सन लाबोदों स' बयबो गाव गावनि केरेक्टारखौ मोजां खालामनानै गुबुननि केरेक्टारखौ ढिला मेरा कैरेक्टर सबसे अच्छा है बाकी का सब ढीला है सो बेबायदि पलिटिक्सआ सोलियो जायखिजाया जायगायाव जुदि इलेक्सन जायोबा बे इन्डियानिल' बाथ्रा नङा गासै बुहुमावनो बेबायदिया जाखायो माबोरै हांगार फुनलानो हागोन गुबुनखौ माबोरै डाउन खालामनो हागोन बेनो सोलियो देरहानायनि उनाव सबबो स्रिस्राय सबनिबो खुगाया मा जागोन जेन्टेल जाफिनजोबगोन स' बिदिब्ला बुजिबाय जायफ्रा पलिटिक्सनि बाथ्रा मिथिया नोंथांनि थाखाय बेखौ बुंदों नोंथांमोना आथिखालाव मोनसे सिस्टेम सोलिबाय थादों ना इउटिउबाव बबेखानि बहुत गोबाव जाबाय जि प्रडाक्ट होनना लिरनाय नुयोना बै प्रडाक्टआव नोंथांमोना थुनानै बार नोंथांमोना खिन्थाबाय थादो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो जे प्रडाक्टआव थुनानै नोंनि पसन्दनि मुवा बेसादखौ नोंथांमोना मा खालामनो हागोन बायनो हागोन माने गुगोलाव थांनानै नागिरालासिनोबो बेनिफ्रायनो डाइरेक्ट फ्लिपकार्ट बायदिसिनायाव नोंथाङा मोनहैखागोन स' प्रडाक्टआव थु लेफ्ट साइडआव नुगोन नोंथाङा नोंथांनि साइडनिफ्राय लेफ्ट साइडआव नुगोन अब्ला बैहाय थुनानै नोंथांनि पसन्दनि प्रडाक्टखौ बायबानो जाबाय आरो बै प्रडाक्टजों लोगोसे गुबुन गासैबोथ' नुजाजोबगोन ना बेनि थ्रयैनो नोंथाङा गासैखौबो बाहायजोबनो हागोन आरो स' बेबायदि जायफोरा अनलाइन मोजां मोनो नङा होमबा अनलाइन बेबायदि पारचेस खालामनानै मोजां मोनो आथिखालावथ' रावबो मानसिया दखानाव माल बुस्थु बहा बायखाय ड्रेसानो जा बायदियानो जा गासैबो अनलाइनसो बायो स' इउटिउबाव बेनिखायनो नोंथांमोननो अनलाइन स्कप होदों लोगोफोर स' नोंथांमोना क्लिक खालामनानै बायनो दाबाव थेंक इउ